खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय स' नायलांलायदो आरो नोंथांमोना थाम्बनेलाव होना मिथिखाबाय जानो हागौ मा भिडिअ होननानै स' खोन्थालांसै मा भिडिअ कामान जोंना नै मेदामा दाख्लै 3 तारिखै commondo खारदोंमोन ना ओमफ्राय दा commondo खारनाया 3 तारिखै केन्सेल जाना अखा हानानै केन्सेल जादों ओमफ्राय जोङो 3 तारिखै थांफिनदोंमोन आरो खारनो स' 3 तारिखै माबा 7 तारिखै थांफिनदोंमोन जों खारनो 3 तारिखै केन्सेल जानानै स' मादि जानो नोंथांमोननो मादि जाखो जेनेबा नोंथांमोननो फोरमायनो सानदों आरो जेनेबा साख्रि मोननाय मोननायाथ' उननि बाथ्रा जास्ट जों ब्लग बनायदोंमोन नालाय बेनि थाखायनो जेनेबा जों स' नोंथांमोननो जेनेबा जों खारनानै रिजाल्टआ बोरै जाखो बेखौ फोरमायनो थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मारै जादोंमोन ओमफ्राय जेनेबा बे भिडिअखौ बानायनायनि जाहोना जाबाय जेनेबा जों डाइरेक्ट साख्रि मोनखागोन होननानै आरो जेनेबा जोङो आंनि वाइफआ जेनेबा टेलेन्टेड होननानै बानायाखै आरो जास्ट नाजानानै मा फिथाइ मोनदों बेनि थाखायसो बानायदों आरो दा बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो सानदों स' खोन्थालांनि नालाय Ani bukan kena kopi. बेखौ हमलाय आं हिन्जावनाव सोंसै मा फिजिकेल टेक्सआव मा बेसेबां मोनदों देलाय मायाव बेसेबां मोनदों खोन्थानो मायाव बेसेबां मोनदों दे बुं दे खोन्थादो बेसेबां मोनदों थरा Terdapat. खोन्थादो बेसेबां मोनदों नोङो Masih nangla. दे 2.8 meterआव माबा मोनदों 20 इयो खारनायाव एक्सेलेन्ट जादों आरो खारनायावल'सो एक्सेलेन्ट ओमफ्राय उनाव मा दोङो नायलांबाय था दे ओमफ्राय लं जाम्पआव माबाल'सो मोनदों 12.01 इयो लं जाम्प बारनायाव एकेबारे कुफा काम गैया एकेबारे दुरबल लं जाम्प बारनायाव अनलि 10 फुटल' बारनो हायो मोनो सा कम्पिटिसन दे ओमफ्राय मा होनो 100 मिटार रेसाव माबा 13ल'सो मोनदों 100 मिटार 13 टटेल बेसेबां मोनदों टटेल माबायाव 18 सेकेन्ड मोनना 100आ टटेल बेसेबां मोनदों 45.01ल'सो मोनदों टटेल जाहैजोआ रानिंआव 20 एक्सेलेन्ट मोनदों आरो ना ओमफ्राय लं जाम्पआव 12 ओमफ्राय माबायाव 100 मिटाराव 13 मोनदों आरो ओमफ्राय खारनायाव एसे एक्सपार्ट जाबाय ओमफ्राय लं जाम्पआव एकेबारे दुरबल काम गैया ओमफ्राय कन्डिसनाबो बहुत हामा मोनो जा खारनायनि अखा बोथोरजों थ' खारनायाव मा फेस माबा खस्थ'जों लोगोसे फेस रिभेल खालामनो जादों दे खोन्थादो खारनायावथ' अखाबो मोनदों खारबाय थानायाव ओमफ्राय हाब्रुआनो डिस्टार्ब होबाय आरो एसे गासिबो हाब्रु गोजाना ओमफ्राय हाबैसेसो फेल जादों बायदि जोंनि ग्रुपआव 22 जन होदोंमोन 22 जनाव 3 फेल जादों ओमफ्राय बेखिनिया क्वालिफाइ गोजा जाबाय आरो ओमफ्राय जोंनि ग्रुपआव 8 जनाल'सो माबा मोनदों मा होनो एक्सिडेन्ट मोनदों 8 जनाल'सो स' गाइस नोंथांमोननो खोन्थाबाय जायनियाव कमान्ड' फिजिकेल टेक्सआव माबायदि रिजाल्ट लाबोनो हादों खोन्थाबाय जास्ट भिडिअखौ बानायनाय बेनो आरो जेनेबा साख्रि मोनगोन होननानै बानायाखै आरो जेनेबा बेयाव गोबां नाम्बार लाखिग्रा दङ डेन्जार ओमफ्राय 56 गाहाम मोननाय दङ जोंनि बर'नि गेजेरावनो आरो ओमफ्राय दा 56 55 बिदियासो डाइरेक्ट कमान्ड'आव क्वालिफाइड जानायनि आखा आरो थ' बिथांमोननि थाखाय मोजां खबर ओमफ्राय मानो होनबा बिसोरो मोजां खस्थ' खालामदो ओंखायनो मोनदो ओमफ्राय जाय खस्थ' खालामाखै बिसोर खम मोनदो बेनो आरो मेन बाथ्राया ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानि आरो खेबसेयाव खोन्थानि आरो आगोलनि भिडिअ'आव बुंदोंमोन आङो
So आरो जायनो निउ साबस्क्राइबार नांगौ गोनांथि जादों नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव जायनो साबस्क्राइब नांगौ आंनिफ्राय नोंथांमोना लिंकखौ हर होमबाना आङो लिंकखौ नायनानै वाइटि स्टुडिअ नायनानै नोंथांनि लिंकआव थुनानै आं नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो हागोन जायनो साबस्क्राइबनि गोनांथि जादों आरो नोंथांमोना लिंकखौ हरबानो जाबाय आं दाख्लैनि भिडिअ बुंदो जायनो साबस्क्राइब नांगौ नोंथांमोना लिंकखौ हरबानो जाबाय स' भिडिअआ बेखिनिनोमोन नोंथांमोननिसिम स' थेंक इउ जोबोद नायनायनि थाखाय स' अन्नानै बिदिनो सापर्ट खालाम दा मा बुङो गैला बुंनो रोंला थेंक इउ बाय